गिबियावनो आङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै नैबे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो गाव खोब गोजोननाय मोनदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे थांखि जे जायफोर लाइमोन गथ'फ्रा दिनै 13 बोसोर बैसोनि बिथांमोना गेलेदों, बिथांमोना जोंनि जि बर' गथ'फोर, बिथांमोना खोब गामि सिंनि गथ'फोर। बिथांमोना गावनि मोनसे स्किल थाबाबो, मोनसे गावबा गाव गोरों थाबाबो, बिथांमोना माखासे गामि ओनसोलाव थानायनि जाहोनाव बिथांमोना माखासे खोथाखौ बाथ्राफोरखौ मोजाङै मिथिजोबा। बिथांमोना गोरों सासे फुटबल जानो सानब्लाबो बिथांमोना माखासे स्कपखौ मोननो हाया। नैबे जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि, बड'फा गोजोरथिया सोलायनाय मावथांखिजों बिथा खालामनानै जि फुटबल जों खुंदों, बिनि गेजेरजों गथ'फ्रा जाहाथे गावबा गावनि जि स्किल बेखौ बिथांमोना दिन्थिफुंनायनि सुबिदा मोनदों। आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बड'फा गोजोर, सरि, बड'फा फुटबल क्लाब मुंनि क्लाबाव जों बिथांमोनखौ सायख'नानै गेलेहोनानै जों स्टेट लेभेलाव जों डाइरेक्टयै एबारबो बाहागो लादों आरो नेक्स्ट फैगोन जि बोसोराव जों बाहागो लागोन। आरो जोंनि जि प्लेयारफोर, जोंनि बड'फा एफसियाव गेलेनाय साबा प्लेयार, बिथांमोना नेसनेल फुटबल चेम्पियनशिप जि अल इण्डिया फुटबल फेडारेसना खुङो, बेहाय फाइनेल सेलेकसननि थाखाय जोंनिफ्राय साबा सेलेकसन जानानै दं। आरो जोंनि बड'फा एफसिया जोङो थांनाय नैबे जुन मासाव जोङो बड'फा एफसिया जों स्टेटआव गेलेदोंमोन। बेहाय गेलेनायावबो जोङो बड'फा एफसिया अल इण्डिया फुटबल फेडारेसना खुंनाय जि साब जुनियर, बेहायबो जोंनि स्टेटनिफ्राय जोंनि बड'फा एफसिया नमिनि जानानै दङ। जुदि गासिबो थिगानो थायोब्ला जोङो फैबाय थानाय नैबे 2025 आरो 26आव जोंनि बड'फा एफसिया आइ लिगाव गेलेनो स्कप मोनगोन। आरो बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ दिनै नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों जे जोङो नुदों जोंनि ओनसोलफोराव जे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव खोब फुटबलनि सायाव जोंनि गेलेगिरि बिथांमोना खोब गोसो गुदुं। आरो बेखौ नोजोर होनानै जोंहा मोनसे मिसन दङ जे मनिपुर बायदि मोनसे 37 लाख थानाय पपुलेसन थानाय स्टेटआ जुदि बोसोरफ्रामबो 30निफ्राय 40 फुटबल गेलेगिरि बिथांमोना आइएसएलआव दैथायहरनो हायोब्ला जोंबो बर'फ्राबो खम नङा। जोङो बर'फ्राबो फैबाय थानाय 10 बोसोरनि गेजेराव जोंबो नैबे बिटिआर ओनसोलनिफ्राय 20निफ्राय 25 फुटबल प्लेयार बेबायदि जोङो आइएसएल आरो नेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय जोंबो फुटबल प्लेयार दैथायहरनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ। दिनै बबे बबे टिमा गेलेदों? दिनै नैबे बेखेवजेननाय हाबाफारियाव बनरगाव दख'रा एबसु आरो गसाइगाव दख'रा एबसुनि गेजेराव जादों। Thank you. दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि बाथि खेब आरो दिनै हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि नैथि खेब जे जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय काजिगाव नैबे शैलेन्द्र नाथ ब्रह्म स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै फैगोन 17 थारिख आगष्टआव जोङो बेखौ फाइनाल खुंफुंनो थाखाय थिग खालामदों। आरो थिग बिदियैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने मावथांखि बायदियै, जेरै जोङो बड'फा मिसन होनोब्ला गुबुन गुबुन जोंहा मावथांखि दङ। सोलोंथाइ बिथिं, जोंनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनाय, फरायसाफोरखौ सांग्रांथि लाबोनाय आरो जोंनि जि लाइमोनफोरखौ मोसानाय बिथिं, दामनाय देनाय, हारिमु बिथिं जोङो जौगाहोनांगौनि थाखाय जेरै खामानि मावो, सोलोंथाइ बिथिं जेरै खामानि मावो, थिग बिदिनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जेरै खुंबोयो, दिनैबो जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दिनै जोंनि लाइमोनफोर जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय दिनै जोङो खुंफुंदों। आरो बे खुंफुंनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों बा आसा फारिदों, जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा फुटबलनि गेजेरजोंबो जोङो गाव गावखौनो थांनानै थानायाव गाव मानसि हिसाबै दानानै लानो हायो, जों बेखौनो मिजिंथिदों। खारन फरायनानै जोङो लोगोसेयै गोबाङानो साख्रि मोनजोबनाय नङा, जों बेखौ बयबो मिथियो। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोंनि फरायसाफ्रा सोर फरायनायाव माबायदि, सोर माबायदि गेलेनायाव, सोर माबायदि मोसानायाव, सोर गान खननायाव मोजां आरो सोरबायदि मानसिया आबाद बिथिं मोजां जागोन, बे फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो दिनै बिजिरदों। दा बेनिखायनो आलादा आलादा भाबै जोङो खामानि मावदों, जाहाथे जोङो फुटबल गेलेनायखौ फुटबल बिथिङै जों लांनो हायो। जाय गान खननायाव मोसां बेखौ मोसानाय गान खननायजों जोङो लांनो हायो, जायफोर मोसानायजों मोजां जों बेखौ मोसानायजों लांनो हायो आरो जायफोर जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि दिनै IAS जानाय, IPS जाबाय, APSC officer जानाय, बे माने SS officer जानाय, बे आनजादाव जों बोरै जोंनि फरायसाफोरखौ जों बोरै लांनो हायो। बेनिखायनो जोङो फरायसालिफ्राव थांनानै जों जेरै एवारनेस होयो, थिग बिदिनो जोङो दिनै फरायसाफोरखौ लानानै 13 बोसोर बैसो सिंनि फोथाराव लानानै जोङो फैदों, जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा सोर गेलेनायाव माबायदि जों बेखौ दिनै नायबिजिरगोन। आरो जोङो बेबायदिनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनाय बिथिंबो जोङो जौगाहोनांगौनि थाखाय, जोंनि फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिंबो लांनांगौनि थाखाय, जोङो हारि हिसाबै जोङो गेलेनाय बिथिंबो जों जाहाथे सिनायथि जायो, बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिस माने बड'फा एफसि मुंनि क्लाब माने खुलिनानै दिनै बोसोरसेसो जाबाय, जोंहा देग्लाय 2 बोसोराव दिनै हाबगासिनो दङ। थिग बिदिनो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो बै क्लाबाव लांनानै जोङो बोरै मोजां फुटबलार हिसाबै जों खालामनो हायो। फारसेथिं जोंनि लाइमोनफोर गोबां ड्राग्स सोबनानै दिनै नस्थ' जाबाय। गोबां दिनै हौवासा आरो हिनजावसानि जेबो फारागथि गैया ड्राग्स सोबनाया। आरो बेबायदिनो जोंनि फरायसाफ्रा गोबांनि गेजेराव किसु फरायसाफ्रा दिनै नस्थ' जाबाय। दा बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे जोङो जोंनि फोथाराव लाबोनानै गेलेनाय बिथिंबो जोङो बेस्थ'थानि गेजेरजों जोंनि गेलेगिरि फरायसाफोरखौ दिनै जोङो बोरै मोजां फुटबलार हिसाबै जोङो खालामनो हायो, नैबे थांखिफोरखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे हिसाबै जोङो जोलुर बादायलायनायखौबो दिनै जोङो 4 आन्सलिकनि हेफाजाबजों दिनै काजिगाव, मंलाजरा, बासबारि, थिबखाय दख'रानि हेफाजाबजों, बान्जाय आफादनि हेफाजाबजों दिनै जोंखौ जाय मददगिरिफोर जोंखौ मदद खालामदों बे खेलाखौ खुंफुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर होदों जिल्ला एबसुनिफ्राय। खारन बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होआमोनब्ला नैबे जोङो दिनै जि फुटबल बादायलायनाय जि हाबाफारिखौ खुंदों जों बेखौ खुंनो हानाय नङामोन। बेखायनो अरायसम बर' हारियाव बर' हारिखौ दानांगौनि थाखाय, बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय जोंनि जायफोर हेफाजाबगिरिफोर अरायसम जोङो हेफाजाब होलांबाय थानांगोन, जों बेखौ खावलायो। दा बेनिखायनो दिनै बेबायदि हेफाजाब होग्रा थानायखायसो हयथ'बा जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोङो मोजां मोजां बिदिन्थि हिसाबै जोङो दिनै मोननो हादों। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ हांख्रायबाय आरो आसा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै शैलेन्द्रनाथ ब्रह्म जिहेथु दिनै बे स्टेडियामाव जोङो दिनै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि जे जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय, जोङो जिहेथु 17 आगष्टसिम जों जिहेथु खुंफुंगोन, दा बेनिखायनो जोङो बयबो लैहोर लैहोर जोंनि नैबे फोथाराव फैनानै जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ थुलुंगा होफैयो, जों बेखौ आसा फारिदों। दिनै जों आसा खालामदों दिनै जेसेबां मानसि जादों फैबाय थानाय समाव जोङो बांसिन मानसि जागोन आरो जोंनि गेलेगिरिफ्रा मदद मोनगोन, साननाय मानि जाफुंसारगोन, जों बेखौ मिजिंखौ थिबाय। आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि हाबाफारिनि सोमोन्दै बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।